गुसुङा थाबाय आरो सिगां ओरै गायोब्ला आखाया नारसिनो ओमफ्राय नोङो ओरै ग्रोब दोनदो आखाया ओरै नारसिनदो जेला थाबायनोसै होमब्ला नैबे आगदाखौ गानानै ओरै थांफाखाबाय ग्रोब गादो आखाया मोननैबो नारसिनदो नै आखिजोंसो गाहरनांगौ नो नों ओरै गाहरनोसैब्ला नैबे आखाइखौ गोरा नारसिन सिद्दा दोननांगौ सिद्दा दोननो हादो दा ओरै गादो ओरै थिखांदो नै होमबानो ओरै थांफाबायना नैयावनिबो नारसिनथायनो हाया हायो एसे थाबायदो आथिं सिगाङावनो हर थाबायजेननो ना आगदानाथ' जेबो जायाखै नोंना आगदाजोंनो जाजोबो गासिबो आगदाना गोजान हरनो नाङाब्रा ओरै थांबाय आथिङा ओरै थांबाय दे गाहाबदो समान गोरा गाब्रा बेयाव नारखानो मोनखाबाय नालाय गोरा गा ओरै गा दे ओरै खालाम आथिं फारसे आगदानि थिखोहां माबा खालाम गोरा गादो गाथा सायाव गानाखै दा सादों ना सायाखै सायाखै दा गानो हायो जे थांफादो दा ओंखाम जाखांनानै ओंखाम जाहैदों गोलैनाय आथिङा थिखांना बैजों बिदिङा बिदि थिखाङा नों जिरायल'ब्रा दे बे आथिङा हेबख'दो बहाय नै बहाय दे खोनानै थिखांनाया बिदिसोना एखोनानै थिखोनांगौरा मानसि नांलाना बे आथिङा थिखांखाबाय नालाय फरमुलाफ्रा सोलाखा बे नैबे आथिङा दुफुं थिखांखाबाय नोंना खायखांनानै दुफुं थिखांबानो बेयाव थांबाय बे नों सेराव जिरायब्लाबो आथिंखौ ओरै खालामदो ओरै जिरायदो दे गोलाव दोनदो ओमफ्राय बिदियाव जिरायनोब्ला नैबे आथिं दुफुं थिखांदो दानि बायदि होमबाना रावखौबो नांला ना थिखांनांला मानसि नांला दासो रोंबाय बे ओमफ्राय बे आखाइ हमग्रा गोनां सियार दंखायो दा बै आखाइ हमग्रा सियार दङ दा बेजों आरामसे थाबायनो हायो नोङो ओरै हमनानै ने हमनानै ओरैहाय आराम लानानै दे गाहाबदो सेराव नारसिनदो आराम एखे हां नुखायो नालाय लावथिंबो थाबायनो हागोन दे 2 नम्बरसै दा फोरोंगोन दे दा खेबसेयाव फोरोंगोन दे नोंनाथ' आखिसो दा ओरैनिखौ थुनानै ओरै खालामनांगौ ओरैहाय होमबा आरामसे बाहेरायावबो थांनो हाबाय नै ओमफ्राय लावथिखौ ओरै बुजाबनांगोन ओरै बुजाब्ला आरामसे गानो हाबाय नोंना जेबो गोजान गैला आरो नैबे समान लावथि मोनसे दानदे नों जेरावखि थाङा ओरैनो लावथि नैबे फनाव हो लावथिखौ ओरैहाय थाखा फैसा दाखालाम बे ओरै बुखांनानै आरामसे थाबायनो हाबाय ओरैहाय हान्थुखौ लावथिया नारखाखाबाय नोंना दा खेबसेयाव फोरोंगोन आं बे हान्थुयावसो जादों नालाय ओरैथ' जरा जरांना बेलाय नै ओरै हान्थुनि गाहायाव थायो लावथिया बेलाय हान्थुखौ ओरै समानसो नारखाबाय नालाय ओरैथ' समाय नैबे आखाइखौ ओरै बुथारनांगौ ओरैहाय होमबाना हान्थुआ थे थांब्लाबो बे हान्थुखौ लावथियानो लांखाबाय दा खेबसेयाव फोरोंगोन आं दे 2 नम्बरसै